आयै माबा मोनसे बाथ्रा बुंगौमोन आङो। मा बाथ्रामोन आइ? माबामोन आयै आंखौ दिनै आंनि मोजां मोननाय बंगसा रायथिनो फैनो नागिरदों। नों माबा मोनसे खालामनानैबाबो आफाजों रायलाय आयै। नोंथ' मिथिखागौ फिसा नोंनि आफाया बेसेबां रागा गोसा। आं रायलायनो हानाय नङा दे। आयै आं मिथिया बियो दिनै फैथारगोन कि फैथार नों आफाखौ माबा मोनसे होननानैबाबो बुजायनानै दोन आं मिथिया। हे इसोर आं मा खालामबावनांगौ दा? नै बिफा नोंसाजोनि गोसोथोनाया दिनै रायथिनो फैयोनो। सोर गोसोथोनाय बेलाय? आंगा मांगा नोङा बुंखाबाय आं हले नोंसाजों मोजाङै सामलायना दोन। आं पुलिस हौवा नागिरखाना दोनखाबाय बिनि थाखाय। हि मा खालामबाय थाथोसै बिफाबो इनो फिसाबो बिनो अख्रा आं मिथियाहाय। नायनि दिनै माबायदि गोसो थोनाय फैयो बियो गुफुरना फाख्रा। दिनैबा हले आं आंनि गोसो थोनायखौ रायथिनानै लांखाथारनांगोन। आदै खुलुमबाय आदै आंनि मुङा पंकज आं नोंसानि निरुनि गोसो थोनाय। ए नोंसो मा मावो नोंलाय? आदै आंथ' जेबो मावथ'वाखै मावनायालाय थेवबाबो आं नोंसाजोखौ आलो गोजोनै लाखिगोन। नों बायदि अमा साइसनि मानसियालाय मा मावनानै जाहोनो आंनि फिसाजोखौलाय? नों बायदिनो हरस्लायस्लाय आङो भिखारि सासेनो हरगोन थेवबो नोंनो हरा। भिखारिनो हरगोन? बिदिब्लाथ' आं मायबा मोनसे राहा खालामनांसिगोन। 2000 years later. सोरथो फैलायखोलाय? इसकी माँ का भोला चेहरा